Baokungri gate मोनफैबाय नै जोंहा खौनो गेट मोनफैबाय जोंहा एबार बोसोराव बिराद मोजां बानायदों हनै गथ'साफोरनि गाखोग्राफोरबो दंलायलायो आरोना मोजांसिन खालामदों खोमा एबारो नायलांसै माबायदि नै दा मोजां साजायथारदों ओरैजाय फारसेथिंजाय हटेलखौ बिराद गिदिर बानायदों आरोना नैबे मन्दिराव हाबलांग्रोनोसै जोङो नै मोनफैबाय जोंहा गेटखौनो फैबाय जोङो गेटखौ बिराद मोजां साजायदों आरोना औवाजों मोजां औवाखौ दाननानै माबायदि समायना नुखालायदों नायलांसै আমার দিয়ে সময় বাচ্চা আর আমার এই সাব কমিটির মানবদা এখন দিয়া একদম হয়ে যাব আর ফিটিং ডান नांगौ जाहरनाय गलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय नैबे बावखुंग्रि बिमाखौ जोङो खुलुमनानै लाग्रोनोसै हाजोआव एसे थाखोनो हायो खोमा मानसिफ्रानो आजां गाजां होंगो दोंगो खारोना एरखेनो हागौलायनो नागिरखाया ओरैबायदि भिर दाथ' आरो फुंबावसो दायोहाय बांसिन जागोन खोमा जोङो फुङावनो फैनाय जाहैबायना ओंखायनो एसे खम जादों दायो बारासिन जानो हागौ मानसिफोरा नालाय दाबाबोथ' अनेक मानसिखानो जोङो हाजो फारसे दावगालांनोसै गाखोलांनोसै आरोना नैबे मन्दिराव आफा गुरुनि माबा बन्दे खालामनानै लाखानोसै आरोना जाहाथे मोजाङै गाखोलांनो हानायनि बोर मोननायनि गाखोजेनसै नै जोंहा मन्दिरखौ गारबोबाय स्टार्ट जाबाय गाखोनो ना बिमा फिसा सिद्दा मोनफैहांबायानो नै बिराद सिद्दा आरोना फार्स्ट गाखोजेननायनियानो ओरैबायदि सिद्दाखा मेंगुलायखायो आरोना गाखोनो बेवहाय गाखोलांबाय थानोसै नै गथ'आबो मासि मोजां गाखोदों गोखोनांबायसो नैबेहाय बि बयस दं आरोना बि बयसआ बिराद माने फुरथि खालामदों लोगोफोरजों आरोना नायलांबाय था नै बि बयसखौबो नुलांगोन दसेल' नुगोन दै आं माने भिडिअ लानाय जायाखै आरोना बि बयसजों ओरैनो फटकल' मोनसे लानानै होबाय आङो उनावहाय
신면이 40. अन्थाइ माबा थांफिनसै जोङो थांफिननो ओंखारबाय नै लामाजों खारलायफिनबाय जोंहानो बावना सारनि न' नायनोसै जोंहा बेजों थ' थाबाय दान्दा लायदों थ' मानसिफोरबो दंना गैया रावबो गैखाया नै लामायाव हले बिमा फिसा मानैल' ओरै थाबोजोब्बाय नायलाय हाग्रा जोबखा आरोना हाजो गोजौजों थाबायग्रा हाजो गाखोग्रा आथिं जाबाय ओइ नै मानसि दङ नायनानै थांसै जोङो बावनासारनि मन्दिरखौ ना मा खनाय लाइन लाइन मोनफैबायानो थ' थाबाय अन्थाइ बल्दारजोंसो गाखोलांनांगौ नो गाखोदो दे गाखो दे एखौ लाथ'लाय बाबु जा नामामोन जा बिरनो मानसिफ्रा आरो जायगाया दंबावोमोन जों थांबाय थाला गिदिंफिनसै नै फट' मुराफ्रा फट' लानायफ्रा नै मन्दिराव हाबलांसै एसे गोजौआव लामा लामा नै मन्दिरखौ मोनफैबाय जोङो नैबे ब्रह्म मन्दिर मन्दिराव हाबलांथारबाय लास्ट जोबनाय ओंखारख्लायफैबाय नै समान मोनफैबाय ओंखारगासिनो मानसिफ्रा ओरैजायबो नै बावखुंग्रि रानिया दङ आरो बावबाय Ayo, kan kurnia ya? Oh, itu kan mirip banget. Muria moजां-moजां nih. Pandai. Nggak nih dia? Wow, kan dia ada.
baganaनो. 1, 2, 3. Dari kami di sekolah Mahadabiyah. Is it true? Guru ini kaya dah bila malu cek. Hah? Di mana dia bisa guru ini kaya dah macam mana? Oh iya. Nah.